हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ'आव बयनोबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै आंहा डिउटिबो गैयामोन आरोना, ओमफ्राय रुमावनो सानसे थाबाय थानानै एकदम बरिं नांबाय। ओमफ्राय बेलेगाव बेरायनो थांनो होनना साननायमोन आरोना दसे बाहेरायाव, खिन्थु बिराद अखाबो हासोनायमोन आरोना, दासो एसे गारबाय अखायाबो। ओमफ्राय दा रुमावनो थानानै नै आङो माबा माबि जानो लुगैबाय आरो जानो लुगैनानै अर्डार खालामदोंमोन। ओमफ्राय नै बेखौनो लायनो थांदोंमोन आरो आङो, ओमफ्रायो बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बनायनाय जाबाय आरो। स' नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो आरो दिनै आं मा मा भिडिअ लानानै फैदों। अखा हानायनि जानो लुगैनानै पिज्जा अर्डार खालामबाय। माने दिनैथ' डिउटिबो गैयामोन, अफबो नालाय, ओमफ्रायो माने बेरायनो थांनो सानबायमोन आरो। अखाबो हाबाय थानानै बेरायनोबो मोनासै, ओमफ्राय जि जानो लुगैबाय आरो माबा माबि जानो लुगैनानै, ओमफ्रायो नोंजों रायलायाव थांनांगौ बायदि मासि बेखौनो अर्डार खालामबाय आरो जानोसै दायो। बेखौनो जि ओंखाम उखैबाय, रुमाव थानानै बानानै संनांगौ जायाखै आरोना, मोनजोब्बाय। स' दायो नोंथांमोनखौबो एसे लुगैहोनोसै आरो अखा हानायनि गुदुं गुदुं जानानैहाय। आं मानि थाखाय जाबाबो जानाय भिडिअ लाबाय आङो, ओरैबायदि जानायनि भिडिअ नायो आरोना, ओंखायनो आं बिरादनो मालायनिखौ नायनानै खुदै गलायनाय खुदै मन' जायो आरो। ओंखायनो आंबो नोंथांमोनखौ लुगैनो होननानै बनायो आरो। आंनि जानाय गोथाव नङाबाबो लुगैथाव नङाबाबो भिडिअ बनायनाय जायो आरोना। दायो जानोसै बिदिब्ला। लुगैनो हादों आंनि पिज्जाखौ, ससखौ लगायनानै लानोसै। दांनोसै जानायखौनो। लगायख'लाबायनानै नै जानो लुगैजोब्बाय आरो जानो लुगैजोब्बाय आङो। बे चिकेन गोथाव मोदोमखादों। गोथावखा। Ada sama bilangnya. Soalnya pizza जानो गोथाव मोनो, आं गोथाव मोनो। ओमफ्राय दायो जाखांबाय आरोना, जाजोबनो हायासै। नै पार्सेल लायनायमोन आंहा, माबा माबि अनलाइन खालामनायमोन, ओमफ्राय दिनै सफैबाय। नै नोंथांमोननोबो एसे दिन्थिना होगोन आं मा सफैदों। नै आंना पार्सेला फाइनालि दिनै मोनफैबाय। ओमफ्रायो बेयाव मा मा दङ एसे नोंथांमोननोबो खेवनानै दिन्थिनो सानदों आरोना आङो, मा मा अर्डार खालामदों। नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो। नै बेयो जादों मामा आर्थनि सार्च होनानै केमेरायाव। ओमफ्रायो नै बे फ्लिपकार्टनि, ओमफ्राय बेबो फ्लिपकार्टनि। दानिया आं बेखौ अपेन खालामनोसै आरो, नायदो नोंथांमोनाबो। आंनि पार्सेलखौ मा बुस्थु दङ बेयावहाय। मा बुस्थु दे बियो? मायो?
मा बुस्थुनि ओरै मा बुस्थु आयो जि मेरायना हरखादों नालाय बेखौ दाहाय सिख्रियाव थुग्रा आरो थेब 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 थेबनो फार्स्टआवनो नै मा मोनफैखो नै आइशेड' बे जादों आंनि आइशेड' गोदान अनलाइन खालामनायमोन आरो प्राइसआबो बेसेबांमोनथाय आं बावगारस्राबाय खेवना नायनोसै आं माबायदि मोनफैदों वाव नै आइशेड' आंनि माबायदि बेलाय दायोथ' लगायनोबो टाइम गैला दाहायसो लगायनायसै आं मोनायाव हाना डिउटि दङ डिउटि थांनो ओंखारबाय सानो आं ओंखायनो होनबाबो पार्सेलाव सफैनायखाय भिडिअ बनायनो होननानै बनायबाय आरोना ओमफ्राय नै बेनोमोन आरोना मोनसेया ओमफ्राय मोनसेखौ नायनोसैलाय ओमफ्राय मोनसेया पार्सेलाय दाखालिनो सफैनायमोन आरोना होमबाबो आङो नायथ'वाखैमोन आरो मैयासो सफैनायमोन मैयाना दाखालिनिफ्राय मबाइल लाबोगासिनो Iya, hair spa ya? Nih bisa ada hair spa. Masih di rumah kamu. Nih, aku yang muncul aja sebenarnya. Itu nanti kontalan itu dia nanti bokulan zikir sampai मिथिला सिंनियासो माबायदि जानानै क्रिमासो खिन्थु आं खामनाया आं मोनसे गिदिर क्रिमाखौसो खामनायमोन आरोना आङो ओमफ्राय नै फिसा फिसासो मोननो फैबाय ओमफ्राय नै बे जादों आरो मामाआर्थ वाव नालाय बिनिया माबायदि बेरे बासासो मोनफैबाय नामालै नै बेरे बासा Nilai diri masa ini. Nilai si gelap kan. Nilai. Dari satu celana sih si gelap nih. Basani sadar, ayo, masa sunbau tu macam ni, sadar badi, fali badi macam sunbau. Lancang ni, ni bener sadar shampoo onion ni. Bikona bini tak kena kamai mana lang bekompai ni. Bisa deh, ni be face wash saya, face wash dia, yang mun panai ada, ni bisa deh. Maybe shampoo aja, nah hai, mana shampoo, dia shampoo sana apa ni bila, gel face ni dia dah saya, zip cute ni sana gel face sana dia moisturizer, angin man kamera lagi kamera orang dia lagi saya ni bisa ada original ni cream, bisa ada cream. Beleko use kamu nak kamu minci aja kemudian yang krim kudu bilex lah ya lah nanti deh beko lah ini tak kena besimpu bisa itu bawa yang terus tak tenggelam sih goromo kenapa bagus kan tadi dia bebas boleh sih murang lagi di skrim Server jadi itu use kalamai